ala matlu khen ada hai làm sao có đâu phần TV channel này trong này ta khúc TV song nóซึ่งให้ไฟชอบไปจักsilgati kami khama moyal na khama moyal lo ge hai ro lokorok nai singai thatung khajang laijak ge orani lokorok bai thaisa thani kok salanya ge kisa sagra di oro ba goria phaina ge ni bukha bahima tong gaisla पहिलाओ बेला बेला खेन हामबाय मारौ सिनी मीडिया पर्सन न तानि हमले ताबक सिनी जे बाबा गरियानि उत्सव न तयै सिनी सारा त्रिपुरा राज्यनि जनगणनि बसकांग कक्सानि जे सुजुग रमानि बाङैनो सिनी मीडिया पर्सन न बेला बेला खेन हामबाय मारौ जों सिनी हलिगाति कसनबि कामि खामा मयाल जमातिया हदानि आन्दारो जों तंजागो अर जागायाव जों 25 बछर पर ताकलाय बिसिगो सिनी बाबा गरिया तिनी चिनी लुकुओ फाइनाय हिनि खनागै जों जतनो खाथुं खाजा खेयनो जों जत लुकुनि जत बरगनो फायै जों अर खुंथ' लायजाक जोंनि बाबा गरियानि आशीर्बाद मानि बांगै जों जतनो खुंरक दै लायजाक जतनो गोथार केर गोथार गोबैनो तैयैनो जों ताक बाबा गरियानो आगुवानि जों अरनो लामसबजाक ge te kaisa oro phai tongnai jatri rokni bangai busu jora tire ding kha kisa lokoron cycle और जागाओ जरा फाइनाय और जागा आनि अरन्य अमतंगु जे कतजना फाइनाय बन आं किसा नाय मा सासिनिखा जातिरि कतजन निरगनि सुद्दा कतजन ताक फाइजाक ब आनि अरन्य सुइजाक तंगु और जागाओ कर्मचारी दाबक जे और हरसिनि फाइनाय रक कर्मचारी सर 35 जन बगला सर 89 जन कर्मी बदल 46 जन वार्किंग बदल 45 जन स्टूडेंट जे छात्र संगठन रो बरक 92 जन ते हरसिनि फाइनाय 1012 जन ओंखायनो पांचाई बदल बरक 17 जना गे बरततनायके 121 जन टोटल 1457 जन ताबो जे सिनि बाबा गरियानि लगे गुरि तंजाक गे बरक सिनि गामियाव फाइनाय गाना बरकनि सेबानि बांगै जों आरो बुसाङाव गारि खुंसा दै जों नारगजाक दै थान्दारबो नारगजाक ओंखे प्रत्येकटा परिबारावनो जों अर जागायाव जारा बरत तंनाय तैबो माइचाया तंनाय बरकनि बां बेबस्था खालायजाक तैबो बरकनि जारा अमक खालायनाय 1457 एमनेस जों 2000 नि मतो एरेन्जमेन्ट खालायजाक प्रतिति परिबारावनो जों नगराय सबै माइचारनाय हिनै जों सिद्धान्त नाजाक लुको आसोगु ge orani sokdrin bu जोंनि चौधरी बुमखेले मनिन्द्र जमातिया ओंखायनो आंखे लुकु सेक्रेटारि और लुकुनि आं सेक्रेटारि आंनि बुमखे बिमला मोहन जमातिया और जागायाव जों लुकु चौधरी तेबो लुकु सेक्रेटारि तेबो जोंनि और जागायाव एडभाइजार दंगु एडभाइजार मण्डली तेबो और जागा लुकु कमिटि हिं दंगु बरक जों जत आसु लायैनो जों और जागायाव जोंनि जारा बाबा गरियानि भक्तरत्न जों तमा खायनि बाथा बाके सेवा जत्न खालायनाय तेबो सिन्डारनि परेखा आयां जे आगग रहवानि बतरनिबो जों बेबस्था खालामो ओके और नक खाय बुसुक बेराय जानाय साग्रा और सिनि 251 परिवार दंमोन बे 251 परिवार बिसिंग और जागायाव कुसुं न बाद्रगुइ सिनि 200 सिनि और जागायाव 200 अब प्राय 25 बछर परे
215 পরিবারও বাবা গড়িয়া বুড়ি নাই এখানে নকল সংখ্যা 28 পরিবার পাইথনি সিনেমা आंखेनो अरण्य सिलगाटी गामिनि लोको सेक्रेटारि आंनि बुमुं जिमलाव होनजा माफिया गोनां ताक जराय 8 बছর लोको सेक्रेटारि खालायतानो ओंखायनो पदानो जरतुबो पारे जों सबासो बेलाय बेलाय हामो थैंक यू